खुलुमबाय लोगोफोर बयबो खबर सोंगासिनोमोन जायाखै मा खबर होननानै खबरा एसे मोजां नङा खबरा गाज्रि आरो दा आंना लोमजानाया हामाखैनो दाबो हामाखै एक्चुअली बेमारा आरो बेलेगसो होननानै गम मोनबाय ओंखायनो बेमारा आरो बारासो जादों माने हामाखै आरो हामनायनि लामा लाथ'वाखै होननानै आरो गोलाव दंबोयो प्राय 3 माह धरि लोमजाबाय थादों बेसेरिया बिराद खस्थ एक्चुअली मा टाइफयड जानायनि सिगाङावनो फिभार जाग्रोदोंमोन आरो बिनिया फिभार जानायनि उनाव पेरासिटामल लाबोना होफैदोंमोन पेरासिटामल जानानैबो हामदिया बेनि उनाव मा आं गावनो फार्मासियाव थांनाय गेन पेरासिटामल आरो एन्टिबायटिक लाबोना होफैबाय बिदिबो थिक जादिया बिनि उनाव आं सानबाय आरो दा कर'नानिबो कन्डिसन सोलिबाय दोङोथ' बेनिखायनो आं एसे गिनाय मोननानै आरो डक्टरनियाव लाना थांबाय डक्टरा ब्लाड टेस्ट खालामबाय ब्लाड टेस्ट खालामनानै बिनिया हिमोग्ल'बिनाबो कम ओंखारबाय आरो टाइफयडआबो एकदम फुलि पजिटिभ ओंखारबाय बेनिफ्राय मा टाइफयडनि ट्रिटमेन्ट सोलिबाय दंमोन आरो टाइफयडनि ट्रिटमेन्ट प्लास हिमोग्ल'बिननि कारणे भिटामिन्स कम से कम 1 माह ट्रिटमेन्ट सोलिबाय दंमोन आरो टाइफयडनि बाट टाइफयडनि एन्टिबायटिक आरो मेडिसिन जानायनि उनावबो पेरासिटामल जानायनि उनावबो बिनि टाइफयडआ हामदिया लास्टआव डक्टरा बुंदों कि टाइफयडआथ' एसे गोबाव थाया मास मोनसेल' थाया सप्ता मोनसे बा मोननैयावनो हामो होननानै बुंबाय आरो डक्टरा डक्टरा बुंबाय कि बेलेग बेमारबो जानो हानाय लां एक्सरे खालामबा उनाव जोङो डक्टरनो रिपर्टखौ देखायफैबाय लांनि आं एक्सरे खालामनायखौ डक्टरनो देखायबा डक्टरा आरो हमनोनो हाया डक्टरा बुंबाय आरो जे लां बारा जेबो जायाखै ओरैनो बाय इनफेक्सन जादों होननानै बुंबाय आरो इनफेक्सन जादों टाइफयड जाबाथ' लांआव इनफेक्सना जाखायो होननानै बुंबाय बुंनाखाय जोङो आरो दे होमबालाय आरो सप्ता मोनसे नायबोनि होननानै बुंबाय आरो डक्टरा आरो सप्ता मोनसे नायबोनि आरो बे मेडिसिनखौनो टाइफयडनिखौनो आरो सप्ता मोनसेनि आं हरबोनि कर्स बेखौ जानानै नाय हामोना हामा होननानै बे सप्ताह मोनसेखौ आङो जाबायबो जाबाय सप्ता मोनसेनि उनाव आंनिया फिभारा बारा फैनानै जाबाय आरो माने सिगांथ' 100.12 बेफोरबायदि फैयोमोन मुलिया जोबनायनि उनाव आंना 101, 2, 3 माने बेफोरबायदि फैनाय जाबाय आरो फिभारा फायब्ला ओमफ्राय आरो मा खालामगोन आं आरो बारा दुरबल जालांबाय थाबाय ओमफ्राय डक्टरनाव थांफिनबाय डक्टरनाव थांबा आरो डक्टरा बुंबाय कि आंनो हानाय नंला आं बेलेग सासे डक्टरनो रेकमेन्ड खालामना हरबाय आरो जोंखौ जे नोंथांमोना बे उमुक डक्टरनाव थांनानै देखायहैथांनानै लंफोरनि कारणे चेस्टफोरनि कारणे किडनीनि कारणे और ब्रेननि कारणे अलग अलग डक्टर थायो आरो बेलेग नायनो थाखाय नर्मेल फिजिशियानफोरा लंनि एक्सरेखौ नायबाबो मोजां गम मोना आरो बिनियाव मा जादों बेमारा बेलेग डक्टर हासिनो रेकमेन्ड खालामबाय जाय माने स्पेशलिस्ट फिजिशियान जाय मानसिया माने एक्सरे रिपर्टखौ नायनानैनो गम मोनो बै मानसिनो बै डक्टरनो रेकमेन्ड खालामबाय आरो बै डक्टर सासेया डक्टरनाव थांनाय लोगो लोगोनो डक्टरा माने जेबो नायखायाखै आरो डाइरेक्ट आंनि बे एक्सरेखौ नायखादो एक्सरे रिपर्टखौ नायनाय लोगो लोगोनो बुंखाबाय आरो नोंनाथ' टाइफयड नङा बेलेग बेमारसो जादों नोंना होननानै टाइफयड नङा बेलेग बेमारसो जादों और बे बेमारनि थाखाय नोंनिया ब्लाड टेस्ट खेबसे खालामबावनांगोन ना बेमारखौ बुंनाय लोगो लोगोनो बिनिया खर'आ गिदिंबाय थानो हालिया बियो मावथागोन मावमागोन माने आंनिया बे बेमार जादों नोंना होननाय लोगो लोगोनो आंनिया माने आं ओरैबायदि मोनदों माने आंनि आथिं सिंनिफ्राय हाया गावस्रालांबाय आं बिदिबायदि मोनदों आरो माने बे बेमारा आंनाव मानो जानांगो माने ओरैबायदि गिथावना बेमार बेनि उनाव डक्टरा ब्लाड टेस्टनि कारणे रेकमेन्ड खालामबाय ब्लाड टेस्टनि रिपर्ट फैनाया कम से कम 8 दिन समय लादो 8 days 8 दिननि उनाव ब्लाड टेस्टनि रिपर्टआ फैबाय आरो फैनायनि उनावथ' पजिटिभ ओंखारबाय डक्टरा नायनानै बुंदोंमोन आरो जे बे बेमारा जानो हानाय आं सन्देह खालामदों होननानै बुंदोंमोन आरो डक्टरा ओंखायनो ब्लाड टेस्ट खालामफिनबाय खेबसे नंगौना नङा जुदि नंगौबा पजिटिभ होननानै 8 दिननि उनावथ' पजिटिभ फैमारबाय बेमार नंमारगो जामारदो ओमफ्राय आरो मा खालामगोन दा आंथ' बिराद गिबाय एकदम माने थानोनो हाला आरो आङो माने माथोआनो गैला आंनिया बन्द' जाजोबखाबाय आरो माथोआनो इस्सा गैला आरो माने
रायलायनोबो इस्सा गैला संनोबो इस्सा गैला जानोबो इस्सा गैला माने जेबो खालामनो इस्सा गैला आं नंबाय माने बे टाइमाव आङो बे बेमारखौ जादों होननानै बुंनाय लोगो लोगोनो आं सानबाय आरो आंना माने लाइफआ आंनिया माने स्टप जाखाबायनाय बिदि मोनदोंमोन आरो आं माने ओरैबायदि गिदो आङो तो ब्लाड रिपोर्ट फाइनायनि उनाव आंनियाबो गोसोआ एसे हामा नांदो आरो और बिनि माने दासो बाय फिट जाबाय मानसिया मुलि जानायनि उनाव खाननैसो सिगां एकदम मानसि हामजोबलांदोंमोन आरो और बहुत मेंटेन खालामनो गोनां जायो जोंफोरखौबो मानोना आंबो अफिसाव थाङो 9:30 बाजो अफिसाव थाङो बिनि सिगाङावनो नास्ता सस्ता बनायना होयो आरो हप्तायाव खनसे खननै बेबायदि ब्लाड टेस्ट खालामनो थांनो गोनां जायो हस्पिटालाव तो मर्निं 6:00 बाजियावनो आरो बे साननैसोआ टाइम गैखाया जादों एकदम ओरैनो भिडिअबो खालामखाया आरो हिसाब गैखाया जादों आरो भिडिअ खालामनो बिथिं बिनियाबो डिउटि ओमफ्राय आरो फुं हरावनो आंना सप्तायाव माने खेबनै ब्लाड टेस्ट खालामनो थांथारनांगौ आरो थांथारनांगौ ओमफ्राय आरो बेमाराथ' जाबाय होननानै मिथिबाय मेडिसिनबो स्टार्ट खालामबाय आं बे बेमारनि मेडिसिनखौ आं दा जाबाय दोङोमोन सप्ता मोनसे जाखांनायनि उनावनो मिथिलायबाय कि आंनो जन्दिस जालायबाय होननानै जन्दिस जाबाथाय बे मुलिखौनो जानो हायानो माने आंनिया ओरै खर'बो गिदिंबाय थायो आरो एक्चुअली मा जितु बिना दा बेमार जाना दोङो बेनि थाखाय बहुत हाई पावारनि मेडिसिन आरो बे मेडिसिनखौ जाबा मानसिया हेवी डाइट लानांगौ आरो हेवी डाइट जेने नन भेजफोरा चिकेन मटन जानांगोन आरो भेजिटेरियानफोरा फ्रुइट्स जानांगोन आरो बहुत हेवी डाइट माने दसे खमैबो गेपिं दोननाङा आरो उदैखौ एनि टाइम जाबाय थानांगौ तो बिथ' नन भेज बारा जाया थेवबो बोरमा देसि चिकेनफोरखौ लाबोनानै बाय जाहोबाय बिनो अभार साइज जाहोबाय अभार साइज मस्ला सस्ला होना जाहोनायावनो बिनि जन्दिसा एसे बारिनाबाय तो जन्दिसा बारिनाय लोगो लोगोनो आरो बिनि बेमारनि थाखाय जि मेडिसिन होबाय दोंमोन बे मेडिसिनखौ आरो पस्टपन खालामलायबाय स्टप दा बर्तमान थांनाय सप्तायाव बन्द खालामदोंमोन मैयानिफ्राय गेन स्टार्ट खालामफिनबाय इनि मेडिसिना जन्दिसा दाबो मोजां हामथाराखै बा थेवब्लाबो जन्दिसखौ नेबाय थानानै आरो बि मोनसेनि मुलि मेडिसिनखौ जायाबा आरो जन्दिस नायनानै मुलिखौनो सानसे गेप खालामबानो हामानो आंनियाथ' दा जन्दिसनि थाखाय सप्ता मोनसे खालामनो गोनां जाबाय माने बिराद माने गुलाय गुजाय आलाय गुजाय जाजोब्बाय आरो माने लाइफआनो माने ओरैबायदि जाबाय मोनसे बेमारानो हामा आरो मोनसे जाबना होफैफिनो दा लोगोफोर आंनो दा जि बेमार जादों आंनो बे बेमारनि थाखाय आंनो 6 माह मुलि जानायनि कर्स खोन्थादो आरो थ' नोंथांमोना आङो मा बेमार बेखौ बुंथ'ला नोंथांमोना गावबा गावनो सानना लादो जे मा बेमाराव 6 माह मुलि जानांगोन होननानै किन्तु दा आंना फिभार फैनाया एकदम मुलि जानायनिफ्राय गैखाया जादों आरो लोमजानाय एसे टेम्पारेचारफोरा खम जादों मुलि जायै सिगाङाव बिनिया 101 102 99 एनी टाइम थाबाय थायोमोन एनी टाइम मोदोमा गुदुं खाथियाव थानो गिलायोमोन एकदम साननैसो माने जोंहा बिराद खायसो आंबो जालायबाय आरो बिसोर सानैयाबो आरो लोमजाना होलायबाय गेजेरावनो बिसोरिया बहुत खस्थ' जादों फुङावनो 6:00 बाजावनो ब्लाड टेस्ट खालामनो थांनो गोनां जायो और फाइनानै लोगो लोगोनो नास्ता बनायनांगौ बा आंनो ओंखाम सोंखाम बनायनानै हरनो गोनां जायो और हि सुनो गोनां जायो बेटानि अनलाइन क्लास खालामनो गोनां जायो गावनिखौबो इति मुलि जानाय लोगो जानायखौबो मेनटेन खालामनो गोनां जायो एसे खस्थ'आ बाय बारा जादों आरो जानाय लोंनाय टाइमलि जायामोन उथिनाय जानाय लोंनाय और गथ' थानाय मानसि एसे टाइम मेनटेन खालामनाया मानोना गथ'खौ जाहोनाय लोंहोनाय प्लास फरायहोनाय टिउसन होमवर्क बेफोरखौ मेनटेन खालामनायाव गावनि जानाय लोंनायफोरखौ मानसिया बावगारलाङो तो बेबायदियावनो बेमारा जालांदों आरो आङो मालाबाबो सानाखैमोन जे आङो बे बैसोआव आंना बे बेमारा जागोन होननानै बिराद खायसो मोनदों आरो बे साननैसो एकदम माने भिडिअ बानायनो एकदम गोसो गैखायामोन आगैमोन सानैसो बे साननैसो बिराद कमेन्टस फैदों आरो नै सानब्रैयाव ओरैबायदि कमेन्टस फैदों माने भिडिअ हगाराखै भिडिअ हगार नोंसोरखौ गोसोखांदो नायनो लुबैदों बेबायदि होननाहाय थेंक इउ बिनानाव फंबायमु जोंफोरखौ मिस खालामनायनि थाखाय बहुत गोसो सिंनिफ्राय धन्यबाद जेसेबां मास मोनसे गेप थायामोन गेजेर गेजेर होयोमोन ओमफ्राय आरो आंनि लोमजानायनि बाथ्राखौ गोबाङानो मोनथिदो
थ' बिसोर बयबो मोनथिनो लुगैदों आरो जे बाजै एबा आब'आ माबायदि जाखो लोमजानाया हामखोना हामाखै फाइल मोनसे बनायना दोनदों इने मेडिकल बुक्स और जिमान पेपर नुगोन इयाव फिसा फिसा सब ब्लाड टेस्टनि गोजा सारा नै फिसा फिसा पेपर एक्चुअली जोंनिया मा जोंनिया जेराव ट्रिटमेन्ट जायो ऑल प्रोसेस जायो ऑनलाइनाव जेरै एक्सरे जाबाबो एमआरआई जाबाबो ब्लाड टेस्ट जाबाबो सारा जोंनि नाम्बारावनो एमप्लय आईडी थुनाय लोगो लोगोनो सारा कम्पिउटार स्क्रिनाव नुजोबो आरो बेनि थाखाय पेपारा खम जादों थेवबो एकदम फाइल मोनसे फुल जानानै दोङो प्राइवेट हस्पिटालाव जेतिया ट्रिटमेन्ट खालामदोंमोन दिहुननानै लाबाबो लाजायो आरो कम से कम एक मा प्राइवेट हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामदोंमोन आरो टाइम बासिलाङो आरो बेनो मोजां आरो जे नोङो थां आरो रिपर्टनि थाखाय आरो लाइन जाना थायो थां इखिनि आरो टाइमा बासिलांदो आरो इनिया जे जोंखौ थब-थबनो हस्पिटालाव चेकआप खालामहोना फैनानै न'आव दोनफैनानै आरो माबायाव ओजा अफिसाव थांफिननाय डक्टरफोरासो मेन नालाय बिसोरथ' नायखानांगो जोंथ' आरो बेफोरखौ लाखिनोबो जेबो मिथियाबो बाट खिन्थु जेखो रिपर्टखौ बिबा हरो आरो ब्लाड टेस्टफोरनि रिपर्टखौ एमआरआई फोरनि रिपर्टखौ बिबा हरो आरो थ' आदैमोना सानैसो सोंहरगोन दा जायफोरा बुजि मोनाखै जे मा जादों आब'आ होननानै थ' आं बुङो सोंथ'नाङा रावबो आं मोजां जानायनि उनाव खोन्थागोन आरो आं बुंदो कि बेमारा जाबाथाय 6 माह जानांगो किसुमाना बोसोरसे जानांगो कर्सआ मुलिनि कर्सआ थ' नोंथांमोना गाव गावनो सानना ला जे मा बेमाराव 6 मान्थनि मुलि कर्स थायो होननानै और आशा खालामबाय जोंनि लाइफआव मा जाबाय दोङोमोन दा इनि कन्डिशना मा जादोंमोन एसे एक्सप्लेन खालामबाय नोंथांमोनाबो बुजि मोनबाय होननानै सानबाय जोङो और दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबलायनोसै लोगोफोर लोगो मोनलायगोन होमबा गाबोन समनिया दोनथ'लायनि जय बर' हारिनि जय खुलुमबाय